हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल नोंथांमोना गासैबो मिथिखागौ जे बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि बायदिसिना थासारि आरो कर'ना भाइरासआ बायदिसिना जायगायावनो जे बाहागो लादों एबा बायदिसिना जायगायावनो दिनै कर'ना भाइरासआ साग्लोबजोबदों आरो बेनि लेखा लेखायै भारतावबो साफा सानैनि ओरैबायदि मोननाय जादों लोगोसे नोंथांमोना मिथिखागौ दे दिनैनिफ्राय सानथामसो उनाव होलि फैगासिनो दङ नङा होमबा आरो बे होलियाव जोङो होलि गेलेयो नङा होमबा आरो होलियाव जोङो मोखाङाव बाहायनाय आरो बायदिसिना खानाय खुगानि मुखा जायखौनो जोङो बिमा राव एबा बर' रावै मुखा बायदि होनो बायदिसिना मुवा बेसादखौ जोङो होलियाव एबा फावखा फोननायाव आबिर फोननायाव जोङो इउज खालामो आरो बेफोर गासैबो बबेनिफ्राय फैयो चाइनानिफ्राय फैयो नङा होमबा आरो कर'ना भाइरासनि जोनोमा जादोंमोन चाइनायावनो आरो बे थासारियाव जोङो चाइनानिफ्राय फैनाय मुवा बेसादखौ जोङो जुदि इउज खालामोबा होलिनि समाव एबा होलिनि दिनाव अब्ला बैफोर मुवा बेसादजों कर'ना भाइरासनि बिजानु जायफोर बिजानु बै बिजानुफोरा फैफानो हायो बेनिखायनो कर'ना भाइरासनि बैफोर बिजानुफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो एबारनि होलियाव बै चाइनानिफ्राय फैनाय मुखाफोरखौ एबा खानायफोरखौ बायदिसिना ग्लभ्स फिटकिरिफोरखौ जोङो इउज खालामनाङा एबारनि जे होलियाव लोगोसे बे होलियाव बेफोरखौ इउज खालामालासिनो जोङो होलिखौ गेलेनांगौ जुदि आरो होलिखौ गेलेयाबा अब्लाथ' मोजांनि खोथा नाथाय नोंथांमोना जुदि होलिखौ गेलेबाबो एबारनि होलियाव बेफोर फिटकिरि ग्लभ्स बेफोरखौ इउज खालामनाङा आरो बेखौ आंल' बुङाखै बेखौ टुइटाराव भारतनि प्राइम मिनिस्टाराबो बेखौ फोरमायदों टुइटारनि गेजेरजों बे एबारनि होलियाव बिथाङाबो होलि गेलेया होननानै फोरमायदों टुइटाराव आरो जुदिअ गेलेबाबो भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय बैफोरबायदि चाइनानिफ्राय फैनाय बायदिसिना मुवा बेसादखौ इउज खालामनाङा मानोना जोंनि गथ' गथायनो जोङो फिटकिरि लांनानै होयो नङा होमबा दै बा कालारखौ सारनो थाखाय उन्दै उन्दै खुदियाफोरनो जों फिटकिरिफोरखौ लांनो हायो नङा होमबा सेरखाखौ जायखौनो जों सेरखा होननानै आरो बेफोरखौ दे एबार इउज खालामा बिमा बिफाफोरा बेफोरनि सायाव सांग्रांथि नोजोर होयो बेखौनो बिमा बिफाफोरनि सायाव लोगोसे बर' समाजनि गासैबो सुबुंफोरनि गेजेराव आं मोनसे उन्दै इनफरमेसन होनो नाजादोंमोन नोंथांमोननि सेराव मानोना नोंथांमोना बेफोरनिफ्राय अराय गोजानाव था आरो नोंथांमोननि सोलेरखौ अराय जोथोनै लाबाय थाबानो जाबाय गासैखौबो सांग्रांथि थाबानो जाबाय आरो बेफोरखौ जे बायनानै होआ चाइनानिफ्राय फैनाय बायदिसिना मुवा बेसादखौ बायनानै होआ जाहाथे बेमार आजारनिफ्राय बारग'नो हायो अब्ला दिनैनि भिडिअआ बेफोरबायदिनो मोनसे उन्दै फिसा मोनसे इनफरमेसन भिडिअमोन जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय बर' समाजनि गेजेराव नङा होमबा स' नेक्स्ट मोनसे भिडिअ गोदान मोनसे टपिक लानानै लोगो मोननाय मिजिंथिनि एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आं निजोम ब्रह्मआ दिनै बाय बाय